ट्रेन दावबायारिफोरनि थाखाय गाज्रि खौरां। मुंखरसेले गुवाहाटी लाचित एक्सप्रेसखौ केन्सेल खालामबाय। नोंथाङा रेलजों दावबायनो मोजां मोनो नामा? रेलजों दावबायनो मोजां मोनोब्ला नोंथांनि थाखाय गाज्रि खौरां। जुदि नोंथाङा बे साननैसोआव दावबायनो सानदों, नोंथांनि गोसोखौ सोलाय। मुरखंसेलेकनिफ्राय गुवाहाटी एबा गुवाहाटीनिफ्राय मुरखंसेलेकसिम दावबायनाय ट्रेनखौ बन्द खालामनो थिरांथा लाबाय। नर्थ इस्टार्न फ्रन्टियार रेलवेआ जर'खा जाहोनफोरनि थाखाय दि लाचित एक्सप्रेसनि दावबायनायखौ बोखारदों। सा-सानजा सीमा रेलवेआ 22 दिसेम्बरनिफ्राय 27 दिसेम्बरसिम लाचित एक्सप्रेसनि दावबायनायखौ सिगांनिफ्रायनो बोखारखाबाय। सा-सानजा सीमा रेलवेआ आसामाव गोबां ट्रेनफोरखौ बन्द खालामनायनि समान-समान गोबां गुबुन ट्रेनफोरनि लामाखौ सोलायदों। सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय-सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय-सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय-सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।